नोंथाङा सुमफ्राम फिथाइखौ सरासनस्रा फिथाइ होनना सानो नामा? सुमफ्राम फिथाइखौ जों बयबो जायो, नाथाय सुमफ्राम फिथाइनि मुलाम्फाखौ जों गोबाङानो मिथिया। सुमफ्राम फिथाइखौ जायोब्ला देहानि थाखाय गोबां मुलाम्फा मोनो। सुमफ्राम फिथाइया देहानि थाखाय जोबोरैनो गोनांथार आरो देहानि थाखाय मोनसे मोजां फिथाइ। सुमफ्राम फिथाइजों लोगोसे गोरलै बिजौआबो देहानि थाखाय जोबोर मोजां। सुमफ्रामनि गोरलै बिजौखौ जायोब्ला देहायाव उदै सानाया मोजां जायो। सुमफ्राम फिथाइनि सिङाव जों भिटामिन सि, एन्टिअक्सिडेन्ट्स, फस्फरास आरो फाइबारखौ जों मोननो हायो। बेनि थाखायनो सुमफ्राम फिथाइखौ जायोब्ला देहाया जोबोरैनो मोजां जायो। सुमफ्राम फिथाइया देहायाव जानाय डायबेटिस एबा सुगार बेरामखौ दबथायनो हायो आरो सुमफ्राम फिथाइनि बिलाइखौ दैजों लगायना लोङोब्लाबो नोंथांनि देहायाव थानाय डायबेटिस एबा सुगार बेरामा 10% गाहायाव फैयो। सुमफ्राम फिथाइया देहानि हार्टनि थाखायबो गोनांथार। सुमफ्राम फिथाइ आरो सुमफ्राम बिलाइ मोन्नैनिबो सिङाव भिटामिन सि आरो एन्टिअक्सिडेन्ट्स थायो, जाय हार्टनि रोदा आरो मोदोमखौ गाज्रि जानायनिफ्राय रैखा खालामो। बेनि अनगायैबो सुमफ्राम फिथाइया देहानि बिजानुफोरखौ सुस्रांनानै देहाखौ गोग्गो लाखियो आरो सुमफ्राम फिथाइयाव माखासे पटासियामबो थायो, जाय नोंथांनि देहायाव जानाय ब्लाड प्रेसारखौबो दबथायना दोनो आरो रोदाफोरखौबो गाहामैनो लाखियो। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन, बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, 3rd and 4th ग्रेड, रेलवे, एसएससि, आर्मी जीडी, अग्निवीर, बेंक, पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101 450 597, 6900 5847 14 आरो 9365 1322 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।